जाय बुस्थु माबा मोनसे दं आरो बेनाव बेयो माने आनकमन आरो आनकमन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे बरायहरनाय थालायबाय नमस्ते गरबिदा नमस्ते ओमफ्राय थोरसिसे बेगरखौबो दोनफालायबावबायसो सोबनांगौ सोबनानै जाबासो जानाय बायदि मोनो जाखांबाय बे बेसेबा बुरजा नङाबा बिदि थायो बियो लेमस्लाबनो हायो बेखायनो बेसेबां जानो जा होननानै होखाबाय लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय जानानै बोरायाबो थांखांबाय ओमफ्राय माबा माबि बिदिनो सुनाय सिबनाय खामानि मावनानै ओमफ्राय लेट जाबाय आरो आंना फुल गायनो नागिरनाया सानसु दासो जि सुगासिनोबाव नों न'बो सुदो सिबदो आरो ओमफ्राय मा होनो जिया थालाङो आरो बिदिनो ओमफ्राय मैया जिखौथ' सुवाखैमोन नालाय दा मेचिनाव दहाय दैखौबो लाखाजोब्बाय आं बाल्थिङावनो फैनाय समावनो ओमफ्राय दा आङो नै मेचिनाव होबाय खेबसे होनानै आखाइजों सुफिनजोबो आरो ओमफ्राय दासो गायनोसै आङो दैयावथ' सोमनानै दोनदोंमोन दोननायालाय प्लास्टिकआवसो लाबोनानै दोनफैखायो हाखौबो माने गाहायनिफ्राय आरो प्लास्टिक माने मना आरो बियो ओमफ्राय नैयाव एसे होखा थांजागोन ना थांजाया लाबोनायाथ' लाबोबाय नै ओमफ्राय मालायफ्रा माबा माबि होनानै गायो आंनिया जेबो गैया गायनोबो लुबैयो ओमफ्राय लांलाय लाबोलायावबो दिगदार जायो देनां थांबा नै गाबनो ओंखारलायसिगोन लांथावाबो दोनथावाबो फांसेबो थांनो हागौ दाख्लैनियाबा फांसे थांबाय ओमफ्राय आरो बेखौ फुथारनानै लाबावनोसैसोमोन बेखौ थांगोन बायदि मोनथारदों गोलावद्राय सहरखोना खान्दाद्राय सहरखो थुलाबायनानै होजोबनोसै बेयावनो खोबनानै दोनबाय आं खालायासै आं बेखौ ओरै होथेनाय जाखायो नालाय बाल्थिं दस्रा बाल्थिंजों होथेनोसै आङो थांजागोन ना थांजाया नंखायबाखाय ओमफ्राय मा नै बे सामब्रामा सेवनो नागिरनाय बायदि जाबायमोन आरो ओमफ्राय आङो बेखौ गुगोलाव सार्च खालामनानै नायनोसै मानो बिदि सेवनो नागिरदों नै बिदि सेवख्ल'बायमोन नै लोगोफोर संग्राय सान्द्रिबो लाबोफायो नांगौना गोनां जायो ओमफ्राय आं बेखौ एवनो नागिरदों आरो दा बेलासियाव साहाजों जानो ओरैनो साहायाबो मोनबायनाय ओमफ्राय आंना बे स्टिलनिबाबो दस्रा लोगोफोर बायदि नर्माल स्टिलावबा माबानो नागिरो एसे देरनो नागिरो बे एसे दस्रा रोजा बियो सिङाव एलुमिनियाम होनाय दानि गोदान ओंखारनाय मा होनो बेखौ स्टिलनिया बिदि बियो रोजाया आंना हिन्जाव नालाय खोन्थाबाय नै बे गाइखेर फुदुंग्राखौ आं खम लुबैदोंमोन माने बिदिनो मालायनाव थांसै दस्रा जाथिफोरनाथ' एसे डिजाइन डिजाइन थायोना मालफोरा ओमफ्राय आं जि लुबैबाय दासो मोनबाय लोगोफोर आथा नाग्राखौबो दासो मोनबाय बेलासिबाय जिखौ थिखोआखै र' एसे माबाबावथों होननानै न' सिङावबो दं बे बाहेरायावनो जुथा खाथियावनो जिरायनानै नोंथांमोनजों दसे रायज्लायनोसैलाय आरो आं मानो होनबा दाख्लै जों हस्पिटालाव मानो थांदोंमोन नामा सोरबा सोरबा साननो हागौ ओमफ्राय जेनेबा जायफोर आगोलनिफ्राय नायबाय थायो बिसोरथ' मिथिखागौ बाबाया बेमार दं होननानै ना होमबा सानसे साननैल' बेमार नङा आरो बेना जोनोमनिफ्रायनो फैफाखानाय ओमफ्राय 8 मासावसो हमनो हादों आरो बेखौ मानेयानो ओरैबायदि माने रावनावबो दाजाथों आरो बेफोरबायदि ओमफ्राय खिन्थु बिराद आजिखालि बिराद गाज्रि गाज्रि बेमार
जायो गथ'फोरनावबो जेनेबा जोंनिखौथ' खोनाफेरनायानो गैखाया फ्राय सोरबा सासेफोर ओरैनो जायफोर इउटुबफ्राव बा गुगोलफ्राव एखमबा बोरैबाफोर टप नुफ्रांनाय बेफोरल' थानो हागौ। आङो जोंनि आसामावबो मोनसे निउसाव खोनाफेरबाय ओमफ्राय इउटुबाव सासे सेंग्राखौ आं माने आं सार्च खालामनानै नायदोंमोन आरो ओमफ्राय बेयाव बे फैदों आरो ओमफ्राय थायो खोमा लोगोफोर डक्टराबो होनदों थायो ओमफ्राय जेबो नंला नङा होमबा देनां खोन्थासिगोन आं मा बेमार ओमफ्राय खिन्थु जोंहा बिराद गोसा लोमजादोंमोन आरो 8 मासाव ओरैबायदि गोसा 104 बेफोरबायदि लोमजानायानो आरो लोमजानायजोंनो माने सिङाव इनफेकसन जाबाय नालाय किडनियाव बुबाय नालाय बेखायनो लोमजाहोबाय आरो गथ'खौ ओमफ्राय जेबो नंला दा जोंहा मुलि सोलिगासिनोमोन 8 मासनिफ्रायनो ओमफ्राय दाख्लैयो बन्द' खालामबाय आरो डक्टरा बन्द' खालामबाय ओमफ्राय दाख्लै थांनाया बेनो माने आल्ट्रासाउन्ड खालामनो थिनदों आरो दाख्लै मास मोनथाम जाबा दाख्लै MCU खालामखादोंमोन ना जेनेबा इउरिनजों ओरै पाइप सोनानै मास मोनथाम उनाव माने जुलाइआव जागोन आरो मास मोनथाम जेबो नङा दे मास मोनथाम जागोन आरो जुलाइआव ओमफ्राय जेब्ला आल्ट्रासाउन्ड खालामनो थिनदों ओमफ्राय माबा खालामनो थिनबावदोंमोन इउरिन टेस्ट ओमफ्राय लोगोफोर जोंहा बिदिखायसो आरोखि जेनेबा जोंना बोराया आर्मिखायसो A to Z थाइसेबो खरस नाङा हलानो नायजोबनो हाबाय आरो सोलिगासिनो नङा होमबा अपारेसन आरि जाबाय जोंहा बाहेरायाव जुदि जोंहा बोराया बिदि नङामोनबा आरो ओरैनो जेबो थाखानाय नंखालामोन लोगोफोर जायसो जादों बैसोर जाय बेमार जानाय जाजाग्राफोर बिसोर मिथिगौ माने जेबो थाखाया आरो एफा गोबाव आरो बोसोरबा गावसोरनि सिङावनो थाबावनांगौनो ओमफ्राय बे जाय इउरिन टेस्ट खालामनो थिनदों बियो खेबसेयावनो 9,000 गाहाम ओमफ्राय मा होनो खेबनैफोर खालामनांगौबाथ' मा जागोन ओमफ्राय नों थांनाय फैनाय मुलि खरस अनेक थायो आरोना दा जा बिदिखायसो ओमफ्राय जायफोर बैफोर जादों बिसोराबो बिराद खस्थ' बिराद माने थाखा फैसा सैलाब लांजोबगोन आरोखि थेंक इउ माने मा होननांगौथाय मालाबा खोन्थागोन आं लोगोफोर मा बेमार जादों मा ओमफ्राय बेमारखौथ' अपारेसन खालामखांबाय ओमफ्राय जाय बुस्थु माबा मोनसे दं आरो बेयो माने आनकमन ओमफ्राय थ' नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामबानो जाबाय आंबो 1K जाबा खोन्थागोन ना होमबा ओमफ्राय जायखिजाया ओरैनो लोमजानायफ्राबो एखमबा नर्मेल होननानैबो सानजाया आरो ना होमबा जोंहाबोथ' सानदोंमोन नर्मेल बेफोरबायदि होननानै डक्टराबो ओइदिनखालि रबिबारमोन बिराद गोलाव काहानि बेफोरबायदि सर्टकाट जों बुंजाया जेबो नङा दाथ' मोजाङानो जेबो नङा दा मोजाङानो आरो डक्टरनि सिङावनो थाखायो नालाय जोङो माने माबाफोर जायोबा लगे लांजायो ओमफ्राय जोंनिया बेफोरबायदि नर्मेल जोंना 2-3 थाखो हस्पिटाल थायो आरो ओरैनो लोमजानाय साजानायखौ MI रुम होननायाव लाङो ओमफ्राय मोनसेया MH होननायाव लाङो आरो बिनि एसे गिदिरानो आरो बेबो गासिबो मावजोबो ओमफ्राय जोंहा जेराव लाङो बियो गिदिरथार आरो बियो गासिबो जायगायाव थाया लोगोफोर माखासे जायगा गिदिरावल' थायो दा जोंहा बे गथ'नि थाखायनो पस्टिं फैदोंमोन नालाय पस्टिं फैनाया जाहैबाय माने बाबानि बेमारनि थाखायसो फैदों जेराव सुबिदा दं बेयावसो हरखायो नालाय गावसोरो ओमफ्राय दा जेनेबा जोंहा बोसोरसे अक्ट'बराव फैदोंमोन खोमा ओमफ्राय दा बोसोरसेनि थाखायल' फैयो नालाय ओमफ्राय दा जोंहा लेटार लिरफिनहरनांगौ आरो जेनेबा जों बेयावनो थाबावगोन बोसोरसे बेफोरबायदि होननानै लेटार लिरफिनहरनांगौ आरो ओमफ्राय होमबा गावसोरो बोसोरसे आरो बारायनानै हरफिनबावसिगोन आरो होमबा बोसोरनै जागोन आरो मोनसे जायगायाव आर्मिफोरना बारासे बारा बोसोरनै 2.5 बोसोर बिदिल' थानो मोनखायो आरो ओमफ्राय
दा बेखायनो बेखौबो खागजारि लेखा माबा माबि खालामहैनो फैबाय बिदि खालामहैनो थांदोंमोन आरो बेफोरखौ गासिबो लेटार मा होनो बिदिखौ मेडिकेल सार्टिफिकेट खालामनो आरो ओमफ्राय खालामबोबाय लोगोफोर गावसोरलाय होनदों आरो उन्दैयाव बांद्राय दा अपारेसनथ' खालामखांबाय होमबाबो उनाव जाफिननोबो हागौ बा माने देरबासो क्लियार मिथिथारगोन बेखायनो बोसोरबा नोंसोरो डक्टरनि सिङावनो थानांगोन मानो होनबालाय गथ'फोरनि जोंनाथ' सार्जारियावसो देखायो नालाय अपारेसन मा होनो बिदिखौ आं बारा मिथिया पिडियाट्रिक सार्जारियावसो देखायो आरो जोंहा जालायबाय नै ओमफ्राय गस्लाया मैयानियानो माने आं मैया दसेल' हाथायाव थांनायाव गानलांदोंमोनबा ओमफ्राय बेखौनो दहाय दुगैखाङै माखां गानफिनबाय ओमफ्राय बिदिनो जोङो बाबाखौ चेकआपाव लांबाय थानांगौ बेखायनो लांदोंमोन लोगोफोर ओमफ्राय डकुमेन्टस बेफोरबायदि माबा मोनसे खागजफोर जमा खालामनांगौ नालाय बेफोरखौनो खालामहैदोंमोन आरो ओमफ्राय बिदिनो सोलिबाय थागोन जोंना बोसोरबासिम थैया थाङा थायोबा बिदिनो नुलायलायबाय थागोन ना होमबा उनाव खोन्थागोन आङो ओमफ्राय दा बिदिनो आरो बेमार गोनां गथ' ओमफ्राय जेबो सिन्था खालामनाङा लोगोफोर डक्टरनि सिङावनो दं जोङो ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो दोनथ'नोसै